আমি এইবার জিকিম যে সেইটো খাটাং পরাজিত হয়েছে। আমি এইবার জিকিম যে সেইটো খাটাং। देरहानायखौ नुखानानै बयबो मोननो लुबैनाया थाखायो गतिके बेफोरखौ खर' सानायनि खोथा नङा 101% जोङो इउपिपिएल केन्डिडेटखौ देरहानो थाखाय जि बाइ इलेक्शन जागोन बिनि जि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनसे थासारि दिनैनि बे मावखुलि बेखेवनायाव बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि मोनथामबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा दङ मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोङो दिनै मोनथाम बिटिसि समष्टिनि वार्कशप लादों बुथनि जोबोद मोजां मोनसे वार्कशप जादों आरो आं नुदों जे बेवहाय फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय गोब्राब बेबायदि थासारि जेबो गैया जोंनि बिजाथिया जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो थासारियाबो जोबोद मोजां मानोना बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि मिजिं थिदोंमोन बेनिख्रुइ बांसिन दिनैनि समाव दिनैनि सरकारनिफ्राय बिथांमोना मोननो हादों आरो बेखौ नुनानै हारि हारिसा गासिबो रायलायदों जे बयबो मोनसे गोजोननि मोनसे थासारिखौ नुनानै आवगायबोदों आरो आङो मिजिं थिदों जे नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहालांनो हागोन बिजाथिनि मुंखौ सानसे साननैनि गेजेराव फोसावनाय जागोन अलरेडि कोर कमिटि जाय बिजाथिनि थाखाय दाना होदोंमोन बिसोरो फाइनाल खालामबाय बेखौ सानसे साननैनि उनाव जों बेखौ फोसावगोन बेबायदि राजखान्थियाव गोबां फैयो आसामावबो फैगोन भारतआवबो फैगोन नाथाय मेन एजेन्डाया जाबाय बिटिआर ओनसोलनि आवगायलांनाय जोंनि जि गोरोबथा बेखौ 100% जाफुंसार होनाय आरो बे ओनसोलाव रायजो जानाय जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनि गेजेराव मोजां थासारिखौ दानानै दोननाय आरो जोंनि माहारि हिसाबै जोंनि जि एजेन्डाफोर दङ जायनि थाखाय जोंहा मुंख्लं जानांबाय थैनांबाय बे एजेन्डाफोरखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ नुनानै गासैबो रायजो राजाफ्रा दिनै गोजोननाय मोनदों आरो नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आं बेखौ मिजिंथियो 5টা সিটৰ ভিতৰত আমি যেহেতু সিট ইলেকশ্যন বিশেষকৈ 5টা সিটৰ ভিতৰত আমি যেহেতু সিট দলটোৰ জ্যেষ্ঠ বিধায়ক দুৰ্গা দাস বৰুৱে সিডলিৰ যিটো বাই ইলেকশ্যন বিশেষকৈ 5টা সিটৰ ভিতৰত আমি যেহেতু সিডলিতেই আমি খেলিম আমাৰ অন্য 4খন আসনত আমি তেনেধৰণৰ প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব পৰা অৱস্থাত নাই আমি সিডলিত যোৱাবাৰ 3000তকৈ কম ভোটত আমি পৰাজিত হৈছোঁ আমি এইবাৰ জিকিম যে সেইটো খাটাং কিন্তু মই আপোনালোকৰ জৰিয়তে এটা আহ্বান জনাব খুজিছোঁ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি লগত যিকেইটা দল আছে তেওঁলোকে এগৰাকী প্ৰাৰ্থী দিছে আজি আহ্বান জনাম কংগ্ৰেছ আৰু কংগ্ৰেছৰ লগত যিকেইটা আঞ্চলিক বা ৰাষ্ট্ৰীয় ৰাজনৈতিক দল আছে যে আমি বিজয়ী হ'ম সিডলিত বিপিএফে কিন্তু আমি আৰু বেছি নিশ্চিত হ'বৰ কাৰণে বিৰোধী পক্ষৰ যদি এটাই প্ৰাৰ্থী হয় তেতিয়াহ'লে আমি বিজয়ী হোৱাত সহজ হ'ম इलेक्शनाथ' दान मोनसेबो गैला 13 नभेम्बरनि गेजेराव जानानै थाबाय आरो बेनि थाखायनो दिनै जोंनि जथाय दोलो इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि केन्डिडेट जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय होनाय जागोन बे बिसायख'थिनि थाखाय जोङो थियारि जाबाय आरो बेनि लिस्टारि मथसखौ दिनै बेखेवनाय जागोन माखासे टिकेटनि बेलायाव जेबो गन्दगल गैया जोंहा पार्टिया जा डिसिसन लाखानाय दं बेनो जागोन XYZ देरहानायखौ नुखानानै बयबो मोननो लुबैनाया थाखायो गतिके बेफोरखौ खर' सानायनि खोथा नङा पार्टिनि डिसिसन बायदिसो सोलियो सोरनिबा व्यक्तिनि डिसिसन बायदि पार्टिया सोलिया आरो जोंनि पार्टिया ओरैबायदि डिसिप्लिन मोनसे पार्टि सोरबाया ब्लेकमेलिं खालामनायखौ जों खेरखेराया गाबोन डिक्लेयार होगोन जों एनडिए एलायन्स आरो जोङो बिजेपि एजिपि इउपिपिएल जयै सरकार दागासिनो दं बिटिसिआव जों 101% जोङो इउपिपिएल केन्डिडेटखौ देरहानो थाखाय गैया एकदम बिखाखौ दोनखाबाय जों थैखां बिजेपिआ इउपिपिएल केन्डिडेटखौ जेरैखि जाया देरहाथारनांगौ होननानै जोङो साफ्रोमबो बिजेपिनि वार्कार बिथांमोना बयबो साखाफारा जाखाजोब्बाय खुनु आरो सिन्था खालामनांगौ गैयाबो माखासे रायजो बेथ' गावबा गावनो आइडिय'लजि बयबो सिन्थाखौ खालामखायो जिहेतु पार्टि थाबाय जेब्ला सरकारखौथ' दानो लुबैखागोन ना नङा होमबा
जोंथ' जुजिगोन जुजिनानै हानाय हायै बे उननि बाथ्रा नंगौना नङा पार्टि हिसाबै जोङो बयबो आलादा गेलेनानै सरकार दानोबोथ' नाजागोन बे जाहैबाय रायजो राजानि सायाव थाहैबाय रायजो राजाया अनोब्ला जों दानो हागोन रायजो राजा अनाब्ला जों दानो हाया बेबायदि आरोखि राजनितिनि सिस्टेमा जि बाइ इलेक्सन जागोन बिनि जि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनसे थासारि दिनैनि बे मावखुलि बेखेवनायाव बिजेपि इउपिपिएल आरो एसडिपि मोनथामबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा दङ मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोङो दिनै मोनथाम बिटिसि समष्टिनि वार्कशप लादों बुथनि जोबोद मोजां मोनसे वार्कशप जादों आरो आं नुदों जे बेवहाय फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय गोब्राब बेबायदि थासारि जेबो गैया जोंनि बिजाथिया जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो थासारियाबो जोबोद मोजां मानोना बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि मिजिं थिदोंमोन बेनिख्रुइ बांसिन दिनैनि समाव दिनैनि सरकारनिफ्राय बिथांमोना मोननो हादों आरो बेखौ नुनानै हारि हारिसा गासिबो रायलायदों जे बयबो मोनसे गोजोननि मोनसे थासारिखौ नुनानै आवगायबोदों आरो आङो मिजिं थिदों जे नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहालांनो हागोन बिजाथिनि मुंखौ सानसे साननैनि गेजेराव फोसावनाय जागोन अलरेडि कोर कमिटि जाय बिजाथिनि थाखाय दाना होदोंमोन बिसोरो फाइनाल खालामबाय बेखौ सानसे साननैनि उनाव जों बेखौ फोसावगोन बेबायदि राजखान्थियाव गोबां फैयो आसामावबो फैगोन भारतआवबो फैगोन नाथाय मेन एजेन्डाया जाबाय बिटिआर ओनसोलनि आवगायलांनाय जोंनि जि गोरोबथा बेखौ 100% जाफुंसार होनाय आरो बे ओनसोलाव रायजो जानाय जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनि गेजेराव मोजां थासारिखौ दानानै दोननाय आरो जोंनि माहारि हिसाबै जोंनि जि एजेन्डाफोर दङ जायनि थाखाय जोंहा मुंख्लं जानांबाय थैनांबाय बे एजेन्डाफोरखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ नुनानै गासैबो रायजो राजाफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों आरो नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आं बेखौ मिजिंथियो इन्जिनियार खालामनो नागिरदों गतिके आंनि फिसा डक्टर खालामनो नागिरदोंलै ओइ सार्जन भाई आंनि फिसाखौ आं इन्जिनियार खालामनो नागिरदोंलै लंबाय थाबा बे जानाय नङा बेबो थानांगोन खालामनो नागिरदों होननायखौ बुंनांगोन नाथाय नोंनि मावनांगौ नोंनि प्रिपारेसनखौबो नोङो खालामनो नांगोन नङाबा मालाबाबो जानाय नङा इन्जिनियार खालामनो नागिरदों गतिके आंनि फिसा डक्टर खालामनो नागिरदोंलै ओइ सार्जन भाई आंनि फिसाखौ आं इन्जिनियार खालामनो नागिरदोंलै लंबाय थाबा बे जानाय नङा बेबो थानांगोन खालामनो नागिरदों होननायखौ बुंनांगोन नाथाय नोंनि मावनांगौ नोंनि प्रिपारेसनखौबो नोङो खालामनो नांगोन नङाबा मालाबाबो जानाय नङा